नोंसोर जुदि जिंगा थानायमोनब्ला आंखौ रावबो बेफोरबायदि खालामनो हानाय नङामोन। दानाबा आंखौ बयबो सैमा रखम बाहायग्रा जाबाय। बै जांगिला गुन्दायाबो आंखौ मोजां मोनबा मोननानै हाबा खालामनानै आंखौ दानियाबा बुग्रा जाबाय, रायग्रा जाबाय। सैलायानो आंखौ बारा। बै जांगिला बैथालायनि थाखायनो गासैबो बेफोरबायदि जाजोब्बाय। सिगांबा गोसथोनाय टाइमाव आंजों जा रखम गोदै रायज्लायखायोमोन, सना रुपा हिरा थामा होनलायनानै दा ओंखाम संनाय आधा घन्टा लेट जाबानो होखायो दामनाया। आंखौ सैमा रखमसो बायग्रा जाबाय। बिदियाव सोर थाबाय थानो हानो होनाय बिजों? बेनिखायनो आं बेखौ गारना फैबाय। एगजौवाजों थानो होननानै दा एगजौवायाबो गैला। बालनि बै थाख्लायाबो गावनि साख्रिखौ गारनानै मा खर'नि कम्पानियाव मावनो थांदों बेयो खामानि? साबोन कम्पानियावसो थांखो ना गद्रेज कम्पानियावसो ना कम्पानियावसो थांबायबा बालनि? गायदे मोना बाजै मोना आंखौ जा रखम खालामखादों जेन आं सैमासो आरो सैमा रखम होखारखादों आंखौ। दानिया मा खालामनो आङो? अबेयाव थाहैनो? गावनि न'आव थांबाय, बेयावबो लाखिला। दिनै आइ आफा थानायमोनबा बेफोरबायदि खालामनो हानाय नङामोन आंखौ। आइ आफा मोना गैयैखाय आंखौ सैमा रखम बाहायग्रा जाबाय बयबो। आइलै आफालै। हिनजाव गोनां मानसिजों हाबा जाबाय आरो बेखौनो बे बाथ्राखौ लानानैनो आंखौ रायगासिनो थायो। बेफोरबायदि जालांनाय बाथ्राफोरखौ लानानै मानसिखौ बेफोरबायदि खालामो आरो गुबुन हौवाजों खारसनबाय आरो बेफोरलाय जाखायो। हाबा जानायनि उनावबो मालाबा मिस्टेक जायो आरो गोसथोफ्लाङो आरो खारसनहैबाय आरो बेखौनो एसेबां बेफोरबायदि जुनार रखम बाहायनांगौ आरो। मानसिसो, गोरोन्थियाथ' जाखागोन। भगबानफोरनियानो गोरोन्थि जायो आरो जोंथ' मानसिसो। जाफ्लांबाय आरो बेफोर गोरोन्थिया। सरिबो होननानै निमाहा बियो आङो। थेवब्लाबो निमाहाखौनो होनो नागिरा। जुनार रखम बाहायथारो। आं दा अबाव थांनो? माने बिसोरनि मथेबा हाबा जाखांनायनि उनावबो जुदि सोरबा गुबुन हौवाखौ मोजां मोननानै खारसनफ्लाङो, बे मानसिया थारमाने मानसियानो नङा आरो जुनार जाहैबाय। खेबनै हाबा जाबाबो आंबो मानसिसोलै। मानसिना गोरोन्थि जाखायो। नोंसोरनि मथेबा खेबनै हाबा जानाय मानसिया मानसियानो नङा, बियो थारमाने थैलांनांगौ आरो ना? गयस्रि आयं लानो थांनि। आं बावनासो दङमोन। दहायनिफ्राय साला गोसोआव फैयाखैमोन, दासो फैबाय। थांसैथ'। बाजै, नोङो माला फैगोन? खैदिनसो थागोन मोस्रोम लानियाव? आङो एसेबां गोबाव समनि उनाव थांगोन नालाय सानथामखौथ' थाखागोन। एसेबां गोबाव? नों न'आव गैयाब्ला बेसेबा दसेसो मोनोलै बाजै। औ नों गैयाबाथाय दसेसो मोनमारगोन थर'। नोङो दिनै था, ओमफ्राय गाबोन, ओमफ्राय समफोर फैबानो जाबाय आरो। आयु, बिबारि मोना आंखौ सानसे साननैनि उनावनो हेंगार हरनाय नङा। सानथाम नङाबा सानब्रैखौथ' थानो होखागोन। थेवब्लाबो आइ, थाब फैनो नाजा। दा आरो सनाथियाबो। औ जागोन दे। गाबोनथ' आं फैखानो हानाय नंखाया। फैबाथाय समफोर फैगोन, ओमफ्राय समफोरबो जुदि फैयाबा बेनि नेक्स्ट दिनखालि फैगोन आरो। बेनि अनगा बारा दिन थाला आं। साननै नङाबा सानथामखौ थाथारनोसै आरो। दे होमबालाय बाजै, साननै नङाबा सानथामखौ जेन थेन थाथार, ओमफ्राय बेनि बांद्राय थाबावनाङा दे। जागोन दे आगै। बाजै, उदैखौ आङो एसे सानाय मोन्दों। उन्दुहैबावनोसै र'। दे होमबालाय मुलिफोरखौ जाबाय थाबानो जाबाय। औ जागोन दे बाजै। दे बाजै, नोङो थांनोबालाय थांदो, आं उन्दुनोसै। दे थां आगै। आइ, ओमफ्राय नोंलाय बिबारि मोननिफ्राय बेसेबांसो थार बिगोन सानदों? थारखौथ' गोबां नांथारगौ मोनबाथाय। थेवब्लाबोलाय जोंफोरनो सोर इसेबां 10 लाख 5 लाख गाहाम होनो? 2 लाखसो मोनबाबो जागोन। आं 2 लाखसो बिगोन सानदों आयै। दाबा बिसोरनियाव 2 लाख फैसा दङना गैया? मानो गैया जानो आयै? बिसानि न'आवथ' खजानाखौ एसे फानबानो 2 लाख 3 लाखखौ मोनखायो। गैयाबाबो खजानाखौ फाननानैबाबो होनांगोन आरो। आं बिसोरनिफ्राय ओरैनो लायाथ'। आं हाखौ फाननो हाबाथाय आं
दिहुनना होगोन आरो औ दिहुननाथ' होनो हागौमोन र' दा हा बायग्रा मानसिखौनो नागिरना मोनाखै र' आयै नोङो सोंथिंबाय थाबानो जाबाय मानसिफोरनियाव सोरबाफोर बायनो ओंखारनोबो हानाय सोंनायालाय दाखालिनिफ्रायनो सोंगासिनो आङो गाहकखौनो मोनाखै माथो दे इसोरनि अननायाव सोरबाफोर ओंखारनोबो हानाय बायग्रा मानसि जेखि जाया नोङो नागिरबाय थाबानो जाबाय जागोन दे आयै जोंहानि बस्तिखौ रावबो बायाबाबो जोंहा दुब्लिनि बिगानै थानायखौनो फानगोन मा दुब्लिनि हाखौनो फानगोन औ आयै जेखि जाया सनाथि आगैया हामबानो जाबाय फैसाफोरखौथ' जोंफोर उनावबाबो खामायनो हागोन नाथाय मानसिया थैखांनायनि उनाव मानसिखौथ' जोंफोर मोनफिनाना जुदि सनाथि आगैनि जिउआ गोमायो होमबानिया जोङो सनाथि आगैनि जिउखौ अबाव मोनफिनगोन आयै जोंखौथ' मोनफिना मालाबाबो नाथाय फैसाखौथ' जोंफोर खामायबानो मोनगोन ना नंगौ आइ नंनायालाय थेवब्लाबो दा अनजालुआ बादो आयै बै थकेबा फाफ्लिखौ बिनि मुंखौ लानो नाङा बै अनजालु फाफ्लिनि मुंखौ खोनाबानोथाय माने आं खर'खौ ओरैबायदि मोनो माने गुदुं मोनजोबो दे आइ थांनो होननाया अबावबा आरो मोनागोन जागोन दे आयै सनाथि आगैखौ मोजाङै नायबानो जाबाय थाल लाबाय थादो आयै जागोन दे आइ आंलाय माथो थाल लाखायोआनो दे थांदो होनबा आइ मोनागोन आरो मोजाङै थां दे औ दे होमबालाय आब' दिनै लायमोनाबो फैगोन होननाया मा जाखो मा फैबायना फैयाखै खबर लादोंना लायाखै लानाय खेबसे आयु आं खबर लानो सोलाबनायानो थायाखैमोन नों लानो हाया आरो जि सुबाय न' लिरबाय नङा माने आं नोंखौ लानाय रखम मोनदोंमोन लायमोन आब'निनो फन खोना हेलौ लायमोन आब' नोंनिनो मुं लाबाय थादोंमोन जोंफोरो ओमफ्राय फैबायना फैयाखै नों आब' थांगासिनो आङो बिबारिनो गारि गाखोनो नागिरदों र' दासो गारि गाखोनो नायदों नङा माने गंसे सोलायबाय ओमफ्राय दा गंसेयाव गाखोबावनोसै अ दे फै आब' जोंफोर मोस्रोमजों आंजों बेखौनो रायज्लायबाय दंमोन लायमोन आब'आबा फैबायना फैयाखै होननानै आंबो आरो नोंखौ खबर लानो सोलाबाखै दिनै आब' माने आं दिनै न' माखाखौ लिरबायना आरो जिफोरखौबो सुबाय दे जेबो नङा दे होमबा बिबारि लाखिथ'नोसै दे गारियाव गाखोनोसै र' आं दे आब' फै मोजाङै फै जागोन दे आगै बा लायमोन आब'आ एसेबां दिन फैयाखैमोन दिनैसो नुलायसिगोन दे औ दाबो बियो फैयामोन खोना फैसा दाहार बिनोसो फैनो नागिरदों बियो आब' दाथ' जोंहा खोजानाखौबो फाननो लांथाराखै न'आवबो फैसा गैथारा जादों ओमफ्राय बोरै होगोन लायमोन आब'नो फैसा दाहारखौ फाननो लांगोन र' खोजानाखौ जोंथ' आरो जायनोनो मेनोबो फाननो हाया सासेनोल' फानबाय थायो औलै बेनोथ' दिगदार दा गुबुनफोरनियाव फानहैनोबो गियो आङो माबा सानगोन दा गुबुनफोरा बेफोरबायदि खोजानाथ' रावबो नुफेराखैबो फानफेराबो दा जों जायनियावबा खोजानाखौ फानहैबाय थायो बे माबाया मोजांखायसो दखानिया औथ' आरो गुबुननियाव फानहैबाबा नोजोर खालामगोन बुरजा बुरजा बिगोन खोना नों खोजानाखौ ओरैनो नोंसोर जुदि खोजानाखौ ओरैनो होआबा जोंफोर नोंसिनि खोजानाखौ बाया होननानै बुंगोन खोना नों औ बेखौनोथ' गियो आङो बेनिखायनो रावनियावबो फाननो लाङा मा एसे समायना हिनजावलै बेलाय अबेनि जाखो र' सोंनि र' जारुवालाय अबेनि जाखो आंना दिंखियापारानि अ आच्छा ओमफ्राय जारौ नोंनि मुङालाय मा मुं आंनि मुङा लायमोन बरिया बिउटिफुल समायना मुं मानसि जेरै समायना मुङाबो ओरै समायना माथो नोंनियालाय हासबेन्डआ मा मावो जारौ जेबो मावा न'आवनो थायो ओइ जारौ नों मानो एसेबां समायना नोंखौ आं जोबोद समायना नुथारदोंलै बे मानसिखौ ओरै थिग मोनाखै आं ओंखारनोसै खोनालै ओंखारनानै गुबुन गारियाव थांनोसै दे लाखि बेखिनियावनो हो लाखिनांगौ मानो जारौ हा नोंलाय माथो बिलाइफारा गामियावसो थाङोनो बिलाइफारा गामि मोननो जायाखैथ' नों गजासुगावसो ओंखारनांगोन अ नोङो थारमाने आंखौ गाज्रि मानसि सानदों आरो ना आं नोंखौ समायना बिउटिफुल होनायखाय नोङो गाज्रि सानदों आरो ना आं बेफोरबायदि नङा जारौ आंलाय नंगौखौ नंगौ बुंदों आरोलै नों बेखौनो गाज्रि मोनबाय आरो दै गाज्रि मोनाखै आं माने आङो बे सकआव एसे मायबा बायगौमोन जाग्रा बुस्थु बेनिखायनो जाग्रा बुस्थु नांगौबा नोङो गजा सकआव बायबानो जाबाय बेखौनो ओंखारलांनांगौ आरो गजा सकआव नोंनो मा नांगौ
थिंग्रायानो नांगौ ना दा गजायानो नांगौ ना गल्लायानो नांगौ ना आपेल आंगुरानो नांगौ गासैखौबो मोनजोबो माथो बे मानसिजों बारा खुगा नांबाय थाबा मोजां जानाय नङा ओरैनोबाबो आंनि अनगा बे गारियाव रावबो गैखाया गिनायबो मोनो माथो ओइ बिउटिफुल मा जेबो बुङा दे जागोन दे आदा होमबालाय आंलाय गजासगाव मोनासो सानदोंमोन माने आङो गजासगाव ओरै थांफेराखैना माने आं जायबा आगैला न'आ जानो फैदों बिजानाव फैफेराखैयानो खेबसे नामाल'सो फैबाय बेनिखायनो आं बारा मोनथिबाङा आरो आदा आदा ओइ जारौ एसेबां समायना सिख्लायानो आंखौ आदा होनना बुंदों आदा बुंनाङाब्रा नाम खारि नाम नङाबा सनाबो होनना बुंजागोन आंनि मुङा जाबाय हाला मावजि ओइ जारौ दिनै आंखौ खेबसे हाला मावजि सना होनना गाबज्रिनाय आं जोबोर गोजोननाय मोनगोन दे आंना दिनै दिनानो गाज्रि खोना मा मानसि लोगो मोननांगौ मा मानसि लोगो मोनखो आं दिनै जारौ दिना खेबसे आंखौ हाला मावजि सना होननानै गाबज्रि हाला मावजि आदा आदा नङालै जारौ आंखौ सना होनना बुं हाला मावजि सना होननानै होनगोना होना आंखौ हाला मावजि सना होननानै बुंगोना बुङा नोङो बुं मा बबे रखम थाबाय थाखो आंखौ हाला मावजि सना होननानै बुं हाला मावजि सना बिलाय नांथा नंथे मोजाङै बुंब्रा मोजाङै हाला मावजि सना होननानै दे बुं दे सना बुंना हाला मावजि सना हाय आंनि दिल दासो गोसोखौ गोजोननाय मोनबाय आंखौ सना होनना बुंनायखाय ओइ जारौ नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरनाय नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं लांनानै जेबो खालामा दे आङो रावनोबो रानथिङा दे आरो नोंखौ फन खालामनानै डिस्टार्बबो हरबाय थाया SMS बो हरबाय थाया मात्र नोंनि स्टेटासल'सो नायगोन आं सना हर नाम्बारा नाम्बार नांलायगौ आरो नोङो आदा हेइ आदा होनना बुंनाङालै आंखौ आदा होनना बुंनाङा गाज्रि खोनायो आरो नाम्बारा हर नाम्बारा मानो नाङा जानो बेलाय हरगोन ना हरा दे लिरना ला ये हुइना बाद सना बुं नाम्बारफोरा 333 999 ओमफ्राय 08 आङो नोंनियाव नाङो ना नाङा थुनाय नायनि ओइ आंनि बिउटिफुल सना मासे मोजां नोङो नाम्बार बिनाय लोगो लोगो आंनो हरखाबाय थेंक इउ दे थेंक इउ होनना बुंबाबो जेबो बुङालै वेलकाम मानसियालाय दसेनो रागा जोङो दसेनो मिनियो क्रेक गोनां रखमसो खोनाहाय दे जोंना सना माबा गजासक मोनबाय लाखिदो आयौ आंनि सना बिखा बिख्लो मावग्लुमजोब्बाय आंखौ सना होनना बुंदों नोङो दे लाखिदो थांदो दे हाला मावजि लाखिदो सनाया ओंखारनोसैनो टाटा बाय बाय टाटा बाय बाय